नैजिस्निथि अल इन्डिया बड'फा इउ.एम. ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट दा बियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव दिनै बियो थांनाय नभेम्बर 6 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनैसिम नैथि क्वार्टार फुटबल बादायलायनायाव सफैबाय आरो दिनै मोननै दोलोनि गेजेराव फुटबल बादायलायनाया सोलिगासिनो दङ। मोनसेया जाबाय चिरां दुवार एफसि आरो मोनसे कार्बि आंलं लांहिन एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया दिनै सोलिगासिनो दङ। दा बे फुटबल बादायलायनायखौ नायनो थाखाय ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों एबा नायगासिनो दङ आरो निस्सय जोंबो गोजोननायखौ मोन्दों बेवहाय फैनानै बयबो जिहेतु फुटबल बादायलायनायखौ नायफैनायनि थाखाय आरो हयथ' जोङो सानो जिहेतु बे टुर्नामेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बेखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना दिनै होगासिनो दङ। बिथांनि सान्थौ सानस्रिफोर बिथांनि जे गोलाव सम बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बिथांनि जि गोथार थांखि गेरेमसा बर' हारि दानायनि गोथार थांखि लानानै जिहेतु बिथाङा खामानि मावगासिनो दङमोन। जिहेतु बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा गोथार गोसोजों एबा गोथार सानस्रि आदर्शजों बिथाङा खामानि मावबोदोंमोन। दा बिथांनि बेफोर गासैखौबो जों जाहाथे फैबाय थानाय जिहेतु इयुन जोलैफ्रा अरायसम बिथांनि सान्थौ सानस्रिफोरखौ जोङो सिबिलांनो हायो एबा फालिलांनो हायो आरो बिथांनि आदर्शफोरखौनो लानानै फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरा बर' हारिनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय खामानि मावलांनो हायो। दा बिनि थाखायनो आङो बेखौ आं खावलायनो सानदों। आङो जिल्ला एफसिनि जानानै जोङो बे जिहेतु बे टुर्नामेन्टखौ डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना बानजायदों आरो बेनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला एबसुआबो बिथांमोनखौ जोङो बे बोसोराव मददथि होनानै बे टुर्नामेन्टखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो हेफाजाब होदों। दा मानोना बड'फानि जिहेतु गल्ड काप बियो जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासिम जाहाथे मोजाङैनो जोबलाङो बेखौ आं आसा खालामदों। दा फाइनाला जिहेतु 9 अक्ट'आव जागोन। फाइनालसिम बयबो रायजो राजाया बे टुर्नामेन्टखौ नायफैयो आरो मददथि होयो टुर्नामेन्टखौ बेखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै आं खावलायदों। आरो बेवहाय जोंहा जायफोर टिमफोरा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोना मोजाङै गेलेनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हादों। बिनि थाखाय रायजो राजाफोरा बेवहाय फुटबल नायनो थाखाय सानफ्रोमबो फैगासिनो दङ। दा जिखिनि सम आरो फुटबल बादायलायनाया जागोन बेयावबो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया बे फुटबल बादायलायनायखौ नायनो फैयो आरो टुर्नामेन्ट कमिटिखौ बयबो लोब लोब फैनानै मददथि होनानै जोबजासिम जाफुंसार महर होयो बेखौनो आङो जिल्ला एबसुनि जानानै खावलायहरनाय थाबाय। जोङो सिगांबो नुबोदों बेवहाय जिहेतु गल्ड काप जायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जिहेतु टुर्नामेन्ट बेखौ होनाय जायो। दा बेवहाय थांनाय हयथ' समाव गेजेर ससेयाव हयथ' गोबां माने रायजो राजानि बेबायदि माने नायफैनाय लोब लोब हयथ' गेजेर ससेयाव हयथ' जायाखैब्लाबो मानोना बेबो थायो मोनसे समाव निस्सय मोनसे परिबेकनि माखासे खोथाफोर थायो। दा नैबे समाव जिहेतु जों बयबो बड'फानि जिहेतु मुङाव गल्ड कापखौ होनाय जायो बेयाव रावबो जाहाथे जेबो साननाय हनायखौ गुबुन मोनसे लायालासेनो बयबो जाहाथे फुटबल बादायलायनायखौ नायफैयो। दा बिनि थाखाय आङो जिल्ला एबसुनि जानानै आं बयखौबो खावलायहरदों फैदों। जोंहा जिहेतु फिल्डआ स्टेडियाम बानायबाय थानाया जिहेतु जाजोबाखै बेवहाय देग्लाय ओंखायनो बेवहाय जिहेतु फाथिदों आं फार्स्ट टाइम दिन नायनो फैदों। बाखि जोंना बेल' एसे आसा थाबाय माने जोंनि उदालगुरि जिल्लायाव स्पर्ट्सनि मेन परिबेसा इभेन्टजोंनो जायो इभेन्ट गल्ड कापजों। दा ओंखायनो आगोलाव जोंना मा जायोमोन इभेन्ट जानायनि सिगां जोंनाव बहुद खैथामान मोनब्रै मोनबा डिभिजनाव जोंना लिग जायोमोन आरो लिग जानाय लोगो लोगो गासिबो गामि गामि मोनसे स्पर्ट्सनि परिबेस जायोमोन आरो जायनि जाहोनाव दिनै उदालगुरियाव गोबां मोजां प्लेयारफोर ओंखारबाय। खिन्थु देग्लाय गोबां जाहोनाव कभिड होन माबा होन
लिग फाथिनो हायाखिसै डाइरेक्ट जिहेतु बेवहाय माने मा होनो नैबे माबाखौ फाथिनाय जाबाय मेट्सखौ दा ओंखायनो बेवहाय जोंहा देग्लाय लकेलाव जिबायदि माने जोंनि गेजेराव स्पर्ट्सनि परिबेस जोंनाव जानांगौमोन बे जायाखिसै आरो बे मोनसे ओमफ्राय बाखि जोंथ' जेरै हागौ जों लाखि होनना बुंनांगोन 27 इयार्स जोङो UN गल्ड कापखौ उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो फाथिनो मोन्दों बे जोंनि मोनसे गौरबनि बिसय ओंखायनो जों बे खेलखौ जेसेबां हायो जोङो गोजौ मानदण्डसिम लांनो थाखाय जों नाजानांगौ जाहाथे साफ्रोमबो उन्दैनिफ्राय आराम्भ खालामनानै बोराय बेन्थ' जाहाथे बे टुर्नामेन्टनि फारसे जोंनाव मोनसे निसा बायदि जायो आरो ओंखायनो बे लेभेलसिम लांनो जोंनि नाजानाया सानफ्रामबो थानांगोन आरो बेखौ खालामनो हाब्लासो जोङो बड'फाखौ जों जिहेतु जोंनि गेजेराव अराय सम माने जों फोथांनानै लाखिनो नागिरदों बे बुस्थुआ जाफुंगोन आरो थारैनो हाद्रायाखै आं दानि बुंबायना ओंखायनो मेनानो जाहैबाय लिगआसो जासोलायबाय लिगखौ जों खालामनो हाथारनांगौ आरो जों लिगखौ खालामनो हायोब्ला बेनिफ्रायनो जोंना स्पर्ट्सनि माबाया मा होनो इनभाइरनमेन्टआ क्रिएट जालाङो आरो ओंखायनो नेक्स्ट बारनिफ्राय जों नाजाथारनांगोन जाहाथे जों लिगखौ मोजाङै फाथिनो हायो आरो लाइमोनफोरनि मावनांगौ माबायदि लाइमोनफोरखौथ' जेरै हागौ दा स्पर्ट्सआव जोङो बाहागो लानो होनांगौ मानो होनोब्ला देहायानो इम्परटेन्टसिन सासे मोजां प्लेयार जागोन बेल' नङा गावनि देहाखौ गोग्गो मोजां लाखिनो जोंनो फिजिकेल एक्सारसाइस नांथारगौ ओंखायनो जिखुनु खेलायानो होन फुटबल भलिबल जिखियानो नङा मानो जोङो सेंग्रा लाइमोनफोरखौ जोङो खेला दुलायाव इनभल्भ जाथारनांगौ आरो अब्लासो माने जोंनि लाइमोनफ्रा बहुद जोंनि खैथामान माने मा होनो गाज्रि आखुनिफ्राय जों जानगाराव थानो हागोन गावनि लाइफखौ डिसिप्लिन खालामनो हागोन आरो गावखौ फिट खालामनानै गासिबो दिगाव दावखोलांनो हागोन आरो ओंखायनो स्पर्ट्सनि परिबेसखौ जों बे इउएननि गेजेरजोंनो UN गल्ड कापनि गेजेरजोंनो जोंनि बे उदालगुरि इन्टायार बिटिसिआव जोङो मोनसे इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामथारनांगौ आरो ओंखायनो बे नाजानायखौ जों अराय सम लाखिबाय थानांगोन जों जि सिमां नुदों जों दासिमबो बेसिम सहैजोबनो हायाखै आरो